सानब्रैनि उनावसो जेने तेने लाइटाराव नाङा जादों माथो लाइटाराव नाङा जादों सानब्रैनि उनाव दिनैसो बोखांनो नागिरदों अ गावसो थांनो लामा बानायदो इयाव अ हामा गुलायदों माथो लाइट जोंगासिनो लाइन दानदों खोना मिथिया ओइ सिङाव लाइट जोंगासिनो ओइ नै माथो हाब्रुआनो इसुनु मालाय रोंखागौ बुस्थुआ इयो रोंद्रायाखैमोन नो ओंखायसो हाब्रुदो मानसिफोरा बुंजोब्बाय नायग्राफ्रा माखासेयाबो दावरावब्रा लागाव सिगदावलायदो दै हाबग्रा दङ गावबावनो होनाय जों सिनायनो हाला सान्दुंजों ओरैजायबो सिनाय हायो मोजां सिनायाखैलै सान्दुंजों मोद्लादो हाथाया मावलायबाय नै जावग्रानिया हाथाया मावदो हाथाया गसिगोनथ' आरो बिदि सरगोन खेला हाया गैया डेन्जार फासिदो मबाइलावसो नुबाय थायोमोन मोगथाङाव नुदो एबार बारा खाथिफोराव थाना हाफोरा गारलानानै गोलैदों हा गुरैखाय बेबो हाबनोसो नागिरबावदों नामालै Rosu তুমি কিয় খং খং কৰি আছা মিচিন উঠাবি না না আৰু দবাবি আৰু দবাব মন আছে না তোৰ মিচিন যিমান যাত্ৰা যাব ইমান তলত যাব
Jahangbay आरो मोखां झटका मारबी अलग मेन जगह पर टेंशन जय विश्वकर्मा Terbaik, terbaik. Jose. Terbaik, terbaik. Ini menjadi selekta asli. Surya. Mutar baik. Buria. Oh, belum coba ikan ya. Gele dah. Baik. Aksinya apa ya, Pak? Nang kalai bena, Pak. Hantar baik.
सानब्रैनि उनावसो जेने तेने नायग्राफ्रा नै नायग्राफ्रा दं आरो दंबोयो लामा सोनाबथिंजाय इमान गोथौ हाबदोंमोन थङा खख्रायाव हाबा जालायनाय जादोंमोन जेने हाबाय लामाया सिदासि थांबाय नायग्राफ्रा दै हाबजोबनानै थङा खुला जोब्बाय गारियानो फै थांसै जोबबाय मानो नायबाय थाबावनो ओमफ्राय नोंथां apa sudah ada lagi dia? Ini, yuk sih. Sektor.